खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी लाहनपुर गेवलां क्लाबा मैया खुंगा बाथि खेब H.S.L.C आरो HS आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। हाबाफारियाव थांखि जानाय बायदि गाहाय आलासि महरै बाहागो लायो नित्या रन्जन ब्रह्म लोगोसे पाटगाव दखरा एबसुनि गाहाय नेहाथारि सुदेम नार्जारी आरो पाटगाव दखरा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि खोरोमदाव गयारी बिथांमोनहा हाबाफारियाव बाहागो लानानै मोजां सुबुरुन होयो रायजो राजाफोरजों लोगोसे उथ्रिसारनो हानाय फरायसा फरायसुलि बिथांमोननिसिम। लाहनपुर गामिनिफ्राय देग्लाय HS आनजादाव गासै 3 आरो H.S.L.C आनजादाव 7 फरायसाफोर उथ्रिसारनो हानायखौ जोबोर गोजोननाय मोनदों होननानै फोरमायदों। बेजों लोगोसे HS आनजादाव लरि बसुमतारिया गासै 350 नम्बर मोनना 70 जौखोन्दोआव उथ्रिसार जानो हायो। बेजों लोगोसे बावैसो सान सिगां सेबाजों फोसावजानाय मेट्रिक आनजादाव उथ्रिनो हानाय जायख्लं ब्रह्मआ उमानन्द गोजौ फरायसालिनिफ्राय बर' आयदायाव 98 नम्बर आरो जिअग्राफि आयदायाव 80 नम्बर बे मोननै आयदायाव लेटार लानानै गासै 435 नम्बर मोनना 72.5 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों होननानै फोरमायदों खौरांनि गेजेरजों लाहनपुर गेवलां क्लाबनि बिबानगिरि बिथांमोनहा। गिबियावनो आङो जोंनि बे बड'लेण्ड रायजों बुब्लि आं बेखौ वेलकाम खालामो बरायो आंनि गामिनि साफ्रोम रायजो राजाफोरनिसिमबो आङो जोंनि बे बाथि H.S.L.C आरो HS आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनायखौ खुंफुंनाय जोंनि गामिनि खुंफुं आफादनिसिम आङो हाजासे साबायखर जासिग्रोबाय। जोङो बोसोरफ्रामबो जोंनि गामियाव H.S.L.C आनजाद आरो HS आनजादाव फरायग्रा पास जानानै थांनाय फरायसाफोरखौ बोसोरफ्रामबो बरायो बेबायदिनो आरो बिसिनि थाखाय जोङो गामिनिफ्राय जा एसे मोनो बिदिनो मान बिलाइजों लोगोसे रां एसे थुलुंगा होयो फरायसाफोरनि थाखाय बेनो आरो जोंनि गामिनिया। उथ्रिसारनाया जोंनि गामियाव बोसोरफ्रामबो मोजाङैनो जायो होननानै जों बुंनांगोन। मानो होनबा देग्लायबो जोंनि गामिनिफ्राय फरायसाफोरनिखौ नायोब्ला गासै जोंना मेट्रिक होग्राफ्रा 8 जनल'खामोन। 8 जननि गेजेराव गासै HS आरो मेट्रिक होग्राफ्रा 8 जनल'खामोन। 8 जननि गेजेराव 8 जनबो गासिबो पास जाजोबदों। बिनि गेजेराव 4आ फार्स्ट डिभिजन पास खालामदों आरो 3आ सेकेन्ड आरो 1 थार्ड थांनो हादों आरो बिनिनो गेजेराव सासेया साइन्सआव HS साइन्सआव UN एकाडेमि क'क्राझारनिफ्राय 70% आरो इंलिसाव लेटार लानानै पास खालामदों आरो 3आ मेट्रिक आनजादाव सेथि मासियाव आवग्रिनो हादों। बिसोरो गुबैयै 2आ उमानन्द ब्रह्म गोजौ फरायसालिनि, सासेया सेन्ट जन बस्क' फरायसालिनि आरो। माखासे गोबां लाइमोनफोरा बा फरायसाफोरा माखासे स्केल गैयैनि थाखाय ओरैनो फरायना गोग्लैसोनानै थायो सार। बे बिथिङाव मा फोरमायगोन बे खौरांनि गेजेरजों? आं बेखौनो फोरमायगोन दि फरायसाफ्रा जुदि गाव जे साबजेक्टआव इन्टारेस्टेड दं एबा जे आयदायाव बियो इन्टारेस्टेड दं बे साबजेक्टआव जोंनि गार्जेनफ्रा बिसोरखौ फोरोंनांगौ। बिसोर जे आयदायाव गोसो जायो बे स्किल आयदायाव बिसोरखौ होनांगौ। नङाब्ला बिसोर जे आयदायाव बिसोरो आखा फाखा नङा, बिसोरो जुदि बे आयदाखौनो सोलोंलाङोबा बिसोरो बेयावनो बिसिनि जाफुंसारनाया फैमाल जानानै थाङो आरो बेखौनो आं सानो आरो। क'क्राझार हिसाबै जिहेतु गोबां उन जानानै दं जिहेतु फरायसाफोरनि बेलायाव बे बिथिङाव मा फोरमायगोन सार? मेइनलि आङो बुंनो सानोब्ला जोंनियाव फरायसाफोरनि गेजेराव जोंनि बर'फोरखौ आङो डाउन होननानै आङो बांद्राय साना। मानो होनबा जोंनि बर' फरायसाफ्रा दासिम जेसेबां हायो एसेबां फरायो आरो पास जानायखौबो नुयो आरो बिथिङाव दावखोगासिनो दं होननानै। नाथाय टटेलि जोंनि H.S.L.C आनजादखौ रुजुयोब्ला गुबुन डिस्ट्रिक्टफोरनि गेजेराव खम आरो जोंनि डिस्ट्रिक्टआ एसे उन गोग्लैसोनानै दङ होननानै जों सानो। मानो होनबा जोङो दा नुबाय जोंनि बर' मिडियामनि फरायसालिफ्राव दासिमबो जोंनि टेक्सट बुकआ मोनाखै। जेरै क्लास 9 आरो 10आव दासिमबो मेथ्स बिजाब गैया। ME सेक्सनाव माखासे बिजाबफ्रा बर' मिडियामनि बिजाबफ्रा दासिमबो सफैया। बेखौनो जों बिदिन्थि होनो हायो आरो। बिनि गेजेराव सरकारा जुदि जोंनि बिजोंनि फरायसालिफोराव जुदि बिजाबफोरखौ टाइम मथे जुदि हरोब्ला इयुनाव आरो बेनिफ्राय आं मोजांसिन जागोन होननानै आं बेखौ मिजिंथियो। नोंथांमोननि गामिनि जे बानजायनायाव फरायनाय बेहाय सोर आलासि महरै बाहागो लाफैया? बेहाय गाहाय आलासि महरै जोंनि
समाजनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट समाजनि बादग' आफादगिरि आरो दानि बोसोनगिरि हठाৎ जोंनिनो ओनसोलनिनो उमानन्द ब्रह्म गोजौ फरायसालिनि बादग' फोरोंगिरि सार नित्यरन्जन ब्रह्म सारा जोंनियाव बेहाय गाहाय आलासि महरै नुजाफैदों। लोगोसे जोंनि पाटगाव आनसलिक एबसुनि सेक्रेटारि सार आरो जोंनि दख'रानिनो बड' साहित्य सभानि मानगोनां प्रेसिडेन्ट सारमोना फैनानै जोंखौ खुबैनो थुलुंगा होफैदों आरो जोंखौ जोंनि हाबाफारिखौ जाफुंनायाव मदद होफैदों।